गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे टाइटेलाव नुबाय थानाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुल नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नैबे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नैबे भिडिअखौ दासिमहालागै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामाखै, अब्ला नोंथांमोना खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों सावलुन नाम्बार 1 पार्ट 11। नोंथांमोना दासिमबो फुल नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों मनीषा मुसाहारि, सुबर्णा बसुमतारी, जियास नार्जारी आरो अनिता नार्जारी। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो बे भिडिअनि केमेरायानो जादों दैदेन औवारी आरो नैबे भिडिअनि कनसेप्ट, स्क्रिप्ट, डिरेक्शनानो जादों सुबर्णा बसुमतारी। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नायाखै, अब्ला बिथांमोननि एसबि भिडिअ इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान सर्ट भिडिअ लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो बिथांमोननि भिडिअ बोरै जायो। नोंथांमोना बिथांमोननि भिडिअफोरखौ दासिमहालागै नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि नैबे इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला लोगोफोर, बे भिडिअखौ नोंथांमोना नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामनानै हो, होनब्लासो मिथिगोन नोंथांमोननि लोगोफोराबो गोदान भिडिअखौ नुगोन। लोगोफोर, आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ स्क्रिनाव बुंनानै होयो। नोंथांमोना बयबो मिथिखायो जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैयो।